Ôi chụp đi. Ôi chụp. Kasih kasih kali. Ah, siap. Ini turun. Masa. Kita siun dah ya, biar kita enggak kasih ya. आदसा बे ब्लगनि फेमिलिफोर नै जों दायो अमा सावनानै पार्टि जाहैनो नागिरदों गाइसमोन नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय नायनायजों लोगोसे नोंथांमोना गासिबो खोन्थाजोबगोन नायलांबाय था गाइसमोन एसे मागो दमासिनि स्पेशेल बेजोंनो जायोसै जोङो पिकनिकबो जानाय जायाखिसै जाखांबाय जानाया जानुवारियाव जाखांबायमोन जोङो ओमफ्राय डाबल जाला दा बेखायनो अमा सावनानैसो ओरैनो जास्ट नोंथांमोननो भिडिअ लाना फैदों आरोखि ना नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ माबायदि जायो कमेन्टफ्राव खोन्थाहरदो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइसमोन नायलांबाय थादो दे ब्लगनि फेमिलिफोर नायदो माबायदि सेक होनानै जागोन जों दिनै मजानो अमासो हेपि मागो दमासिनि जोंना सेक होनानैसो जागोन जोङो ओरैनो स्पेसियेलसो जानाय आरोना गाइसमोन नायलांबाय था नोंथांमोना जों बोरै जागोन मोनहांबायानो नै फार्स्टनिफ्राय खोन्थानाय जायाखिसै आरोना सुनायफोरखौ सावनायफोरखौ दा नायदोल' मोनहाङाव जाबाय आङो नोंथांमोननो माबायदि जादों एसे खोनाया जादोंना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरगासिनो बारा फार्स्ट टाइमसो ना जोंबो सोलोंजेननाय नायनायदों जोंबो जानायनो एसे माबायदि जागोन बेखौनो मोनहांबाय नै एसे मोजाङैनो गासिबो गैया स्पेसियेल ओरैनो जाफैनाय जोङो जाग्रा लोंग्राफ्रा बेनो जोंना बानलु सामब्राम नै माखासेया नै दुन्दिया नै सिखा ओमफ्राय जोंना दामग्राया नै गला जोबबावनायसो हिट बिरादनो बाव ओमफ्राय सावबाय थानाय हांबाय माखासे मोननै मोन दंबावो मोनसेया खांबाय मजा जानोसै दिनैनि दिनाव बे दैसो दै गाइसमोन जौ नङा जौ लोङा जोङो गिलास लोङो मोजां अमा हांग्राफ्रा आलदा बिराद गोथाव जागोन जोङो Kasih kasih kali. Ah, siap. Ini turun. Masa. Kita siun dah ya, biar kita enggak kasih ya. Itu enggak. Aduh, boleh buka sih. Moza. Right. Moza lagi sih. Ahoy muna. Gak tahu ini kita ya. Gak tahu. Coba nih. Gimana? Taruh kau. Ini kawan aku. Oleh nggak nih? Oh ya, ada Harry. Ah, sini dia baru bilang.